दिनै 6 आगस्ट खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव समबारनि सानजौफुआव अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटीनि गुबुन गुबुन जायगाफोराव दैजों लोमसावजोबदों। जाउनाव गोबां सुबुंफोरा जायगायाव थाबथानानै थानो गोनां जायो। फरायसालि आरो फरायसालिमाफोरनि माखासे फरायसाफोरनिफ्राय जागायनानै गुबुन गुबुन थाखोनि सुबुंफोरा गुबुन गुबुन जायगाफोराव थाबथानानै थानो गोनां जादों। बेखौबो खौरां मोननाय जादों दि गोबां सुबुंफोरा सानजौफुनि 12 रिंगासिम थाबथाना दंमोन। सोहोरनि बे महाप्रलया गासैबो थाखोनि सुबुंफोरनि थाखाय रायजोआरि जिउखौ दुखुनांथाव खालामो। बेखौ नोजोर होनानै कामरुप मेट्रपलिटान जिल्ला खुंथाया मंगलबाराव गुवाहाटी नोगोरमानि गासै सोरखारि आरो सोरखारि नङै सोलोंथायारि फसंथानफोरखौ बन्द फोसावो। नैथियाव सनितपुराव आइजोनि गोदोनानिफ्राय सनानि चेन सिख'ना लादों। समबारनि सानजौफुआव सनितपुरनि जामुगुरि हाटनि पथलासुक गामियाव सासे सिख्ला आइजोनि गोदोनानिफ्राय मोनसे सनानि चेन सिख'नानै लाना खारलाङो। बे जाथाया ओनसोलाव दावराव-दावसि सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला गामिनि अरुप खाख'थिनि हिन्जावसा ग्रेजुएशननि सेथि सेमिस्टारनि फरायसाया बरगिदाव फोरोंथाय लानानै न'फारसे फैफिनबाय थानाय समावनो सानै मटर साइकेलजों फैनाय दुथांनि हानजाया हिन्जावसानि गोदोनानिफ्राय सनानि चेनखौ सिख'ना लाना खारो। हरखाबैनो लाइमोन आइजोआ बे नाङा-फाङा थासारिखौ मोगा-मोगि जानानै सोमोनांदोंमोन आरो न'आव थांनानै गावनि बिमा-बिफा आरो नखरनि गुबुन सोद्रोमाफोरनो जाथायनि बागै खिन्थाहोयो। हिन्जावसानि बिफाया जामुगुरि पुलिसनो जाथायनि बागै खौरां होयो। थामथियाव मैया बिटिआरनि खुंथायाव थानाय राजखान्थि दोलो इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि 9थि गायसननाय सान फालियो। इउपिपिएल दोलोनि गायसननाय सानखौ मैया चिरां जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलाव सानसेनि हाबाफारिजों फालिनाय जादों। दोलोनि आफादगिरि आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ फुङाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो। पार्टीनि गायसनगिरि आफादगिरि उरखाव गोरा ब्रह्मआ आलारि बाथि फोजोङो आरो गोसोखां तर्पण फोरबोआव बिबार बावो। सानजौफु समाव गेवलां मेलाव असम गण परिषदनि आफादगिरि आरो आबाद बिफाननि मन्थ्रि अतुल बराया राभा हासं जथाइ फरामनि नेहाथारि रमाकान्त राभा आरो राभा हासं गावखुंथाइ गौथुमनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा महरै हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। मख'जाथावदि रायजोनि जथाइ सोरखारनि गाहाय राजखान्थि दोलो बिजेपिनि सासेबो दैदेनगिरिखौ इउपिपिएल दोलोनि मैयानि 9थि गायसननाय साननि हाबाफारियाव नुनो मोननाय जायाखै। ब्रैथियाव रैखाथि हान्जाया गोजोन गैयै मणिपुराव उदखारिफोर आरो आयेन बेरेखा हाथियारफोरनि बेरेखायै अपारेशनखौ गोख्रोंसिन खालामदों। थौबाल आरो काक्सिं जिल्लायाव सिग्रोमनाय समाव आयेन बेरेखा आफादनि 7 उदखारिफोरखौ खानाय जादों आरो रैखाथि हान्जाफोरा गोबां बिबांनि हाथियार आरो गुलि-बारुद जब्द खालामदोंमोन। अपारेशननि समाव काक्सिं जिल्लानिफ्राय 4 केवाइकेएल उदखारिफोरखौ खानाय जादों आरो सासे इउनाइटेड रिभलुसनारि फ्रन्ट (इउआरएफ) उदखारिखौ रैखाथि हान्जाफोरा थौबाल जिल्लानिफ्राय खादों। हमजानाय उदखारिफोरनि सिनायथिखौ एलांबाम राजेन सिंह, निंथौजाम इबमसा सिंह, मैबाम रसन सिंह, मैबाम नाओसा सिंह आरो बुद्ध मेइतेई उर्फ तिमल होनना मिथिनो मोन्दों। बिसोरनिफ्राय गंसे पिस्तलजों लोगोसे मेगजिन, 3 गोथां कारतुस, रां दाबिनाय लाइजाम, गंसे साखा खबरै, गंसे बाइक आरो गोबां दायगोनां बेसादफोर जब्द खालामनाय जादों। बाथियाव अनलाइन एपनि गेजेरजों रां थगायना जानानै खारखोमानानै थानाय 2 बर' सुबुङा हमजाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला गिरेन्द्र ब्रह्म आरो जनक बसुमतारी मोना 600,000 सरासनस्रा सुबुंनिफ्राय 33,000 कौटि रां मोनसे ट्रेडिं एपनि गेजेरजों जानानै पुलिसजों हमजाबाय। एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय हामबायसै। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय।